बार माबार हेब मावनो दांनो हागौ दे आं अनजालु। हाय लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ फिन खेबसेयाव आंनि गोसो गोरबोनिफ्राय बरायहरना लाग्रोनाय थाबाय आरो बुथेथे महरखौ लानानै आसा खालामो नोंथांमोना बे इसोरनि अननायाव मोजाङै दङ। ओमफ्राय आंबो दासान्दि मोजाङै दङ लोगोफोर। ओमफ्राय दिनै सानसेनि न'खरनि जानाय लोंनाय, मावनाय दांनायजों लोगोसे मा मा ब्लग भिडिअ लाबोनो हायो नोंथांमोननि गेजेराव, नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय। आरो रिकुवेस्ट खालामनाय थाबावो, जोंनालाय बिदिनो सानफ्रामबो ना। ओमफ्राय सोरबाफोर माने चेनेलावहाय गोदानै हाबस'नानै नायदोंबा प्लिज अननानै साबस्क्राइब खालामना गालांबानो जाबाय, लोगोसे आरो लाइक खालामबानो जाबाय, शेयार खालामना होबानो जाबाय। शेयारखौलाय बहाथो खालामनो, एसे नायना होलांबानो जाबाय आरो ना लोगोफोर अननानै। थौदो होमबा लोगोफोर, आं भिडिअखौ स्टार्ट खालामनांसै। नै लोगोफोर, बेसेबा फुङावनो आङो लाफाखौ खाना गालांनो ओरै होननानै माबार माबार बेरे फुंजानो माने खानाय सानायबो खानाखै आरो मोखांल' सुखांना साल' लोंखांदो। ओमफ्राय बेयावनो माने आं लाफाखौ खाना गालांखानिसै ओरै होननानै माबार माबार खानो होननानै आं खाबायमोन आरोना लोगोफोर। ओमफ्राय आङो भइसखौनो होनाय जाबाय, मानो होनबाथाय मानसिफोरा माने अन्थाइ बाला थिखांबाय दंमोन नालाय, ट्रेक्टरनि दावरावजों माजों माने खोनायासै आरो मोजाङै। ओंखायनो माने भइसखौनो होनाय जाबाय आरो नोंथांमोना गाज्रि साननाङा आरोना, गाज्रि दामोन। ओमफ्राय नै आङो इमाखा लाफाया जोंहाना नै खावसेल' आरोना लोगोफोर। ओमफ्राय ओजोंहाय आरो लाइ गोजा बांसिनानो, लाफाया खम आरोना, जानोनो नागिरा आरो जोंनिथिं बेयाव हायाबो रानस्राव नालाय, मैगंफोरानो बांद्राय जानो नागिरा। ओमफ्राय नै लाइआ जिखिनि दङ बेखिनिखौबो माने दाउआनो सानफ्रामबो एज्रिदबाय थायो, जाबाय थायो आरोना लोगोफोर। होबाबो बेसे होनोना। ओमफ्राय आङो नै खानानै ओमफ्राय बोरायजों रायलायहोलां खाहोलांखादोंमोन आरो ओमफ्राय बोराया आंखौ भिडिअ लाबाय थादों बे समावनो। ओमफ्राय लोगोफोरा एकदम मामब्रुम ब्रुम आरो फुंनि बाथ्रा नालाय, खानाय सानाय जेबो खानाखै, एकदम अबस्थाया गाज्रि आरोना महर मुस्रिया। ओमफ्राय अब्लाबो अरजाला ओरै होननानै लासाबनो होबाय आरो आं माबार माबार फुङावनो खाना गालांनोसै ओरै होननानै। बार माबार हेब जेखाया हले आंहा बिराद ना मोननाय जाथारदो। माबार मोजां मोजां थुथेना हर, नङाबा नै नाया मोनजाखागोन। एसे मोजां मोजां ना लकेल मोनबोयो। नै लोगोफोर, आंना जेखाया बायबाय आरोना। ओमफ्राय आं बोरायखौ रोंबाबो रोङाबाबो दिनै थुथेना हरनो होथारदो आरोना, मोजां थुथे। आरो नै खावलायाबो बायबाय। नै लोगोफोर, बेसेबा मोजां मोजां ना मोनबोयो। दा आरो जेखाइ बायदो होननानै थाङाबाबो उपाय गैया। दे माबार थुथेना हरदो, थांथारनोसै आं। एसे लेजि, रोङाबा जागोन ना, रोङाबा जाया। माबार माबार थुथे, लोगोफोरा थांजोब्बायनो, माबार थुथे। ओमफ्राय लोगोफोर, दिनैबो माने आथुर बिथुरै ना गुरनो ओंखारलायबाय आरोना, जेखाइ खबाइ लानानै। नै दाखालि जे ना गुरनायनि भिडिअ होदोंमोन, ओमफ्राय नोंथांमोना बुंहरदोंमोन आरो बेयाव बिराद मोजां मोजां ना मोनबोदो, आयु बबाव मोनो बबाव मायो ओरै होननानै। ओमफ्राय जोंनिथिं माने दा दैमाया रानबाय आरोना। दासान्दिथ' आरो अखानि दैबो गैला नालाय, हाग्रानिबो दैबो फैला, ओंखायनो माने नाया गुरबानो मोनो आरोना, बिराद मोजां मोजां ना मोनो। ओमफ्राय दिनैबो माने नै ओंखारलायबाय आरो जेखाइ खबाइ लानानै। ओमफ्राय माने मबाइल सबाइल लांफानाय जानाय नङा लोगोफोर, माने भिडिअबो लानो बेफोर मबाइल सबाइलफोरखौ लानोबो बायोना दै गेजेरफोराव, ओमफ्राय आरो खालामनोबो दिगदार मोनो। ओमफ्राय आङो फैनायावल' देखायसिगोन आरोना नोंथांमोननो मा मा ना मोनबोयो आरो बेसे गोबां मोनबोयो। नेनानै थाबानो जाबाय ना मा होनो लोगोफोर। थौदो होमबा लोगोफोर, आङो थांहोलांबाय थानोसै दायो। गुरनायाव गानग्रासो नायो बाबा, आं ना गुरनायाव गानग्रा माबा ना गुरनो थांनायाव गानग्राखौनो गावहासो गाननो ओंखारलायबाय, खोब गाबस्रोलायबाय। ओमफ्राय लोगोफोर, आङो माने माइबो लामदो आरोना नैयाव माइ एसे लामस्रो होनना दाखालि हनै दाउ माखाया गिदिरथार गोजांबोलायबाय। लोगोफोर, ना गुरनानै फैबाय आरो ओमफ्राय दायो बेसे मोनदो नोंथांमोननो खिथाना देखायना होनोसै। बोराया माइ सोलायलांबाय नै, बेसेना एसे मोनासि जाबोलायलांबाय। ओइ बा फै, रानजोब्बाय रानजोब्बाय या गोजासो लामदों न'आव लामदों। इयो सायासो नाङो। बिराद मोजां मोजां ना मोनबोबाय लोगोफोर, नोंथांमोननो एसे देखायनोसै दायो। नै बेसेबा ना सिंगियानो गावदों आंखौ लोगोफोर। नै ना नै लोगोफोर, ना सिंगिखौ माथाम मोनदों आङो। आखाया नै लुन लुन बुजोबदो, ना सिंगियानो गावना होदों आंखौ। दसे हमनोनो हायाखै नाखौनो। सिंगि दङ इयाव, दांनाङा। माथाम दङ सिंगिया इयाव। सिंगिया नै नै बेखौ दांथारनाङा दै, थैगोनबो। नै मासेबाव सिंगिया एकदम सिंगि गावना दसे नाखौनो हमनो हायाखै आं। बोरैबा खैरोम दैरोम मोनजोबखादोहाय गावहैनो। बिराद मोजां मोजां ना मोनबोबाय आरो लोगोफोर। ओमफ्राय नै सिंगियानो माथाम मोनबोदो गासै सिंगिखौ। ओमफ्राय सिंगिया माने नैयाव गावनानै नै टां टां खालामलायबाय आंखौ, नै आसुगुरावनो गावना होदो नै खिनियाव। आंखौनो बिरलांनो भिडिअ लाबाय थानानै दाखालि बिरलांनो मासे। माबार माबार दुगैस्रा दुगैस्रि दुगैना लाबाय आरो। बिराद गोजांबाय लोगोफोर, खोखो खाखा। दाथ' गोजां बोथोर नालाय, एसे सान जाबानो माने बेरा थांबानो बिराद गोजाङो आरो ना। ओमफ्राय माने खस्थ' खालामबाथाय नाखौबो मोनजाया नङा मोनजायोहाय लोगोफोर। बेनिफ्राय खामानिफोरा बिराद थायो आरोना। ओमफ्राय माइबो लामना गारबोदोंमोन, गालांदोंमोन। ओमफ्राय बोरायासो दिखांबाय आरो बेसेरा। ओमफ्राय नै लोगोफोर, आं नाखौ सायनानै लानोसै दायो। जि साफा साफा नाया लोगोफोर। बेसेबा आथुर बिथुर फैनानै लोगोफोर दुगैस्रां लोबस्रां स्र' लाबाय आरो ना। ना गुरना फैनानै माने साननैसोआ मोजांखौनो माने दुगैनायानो जाया, लुस्र' लुस्र' थानाय जायो। ओंखायनो माने एसे दिनै साफा दुगैना लाबाय आरो। ओमफ्राय बिराद आथुर आथुर ना खामानिया लोगोफोर, माने खामानियानो अत्यासार आथुर आथुर आरो ना सानफ्रामबो। ओमफ्राय नै लोगोफोर, आङो दानि मैगं मैद्रु खाना गालांनाया, बेखौ आङो माबार माबार फैनानै जानफैबाय आरो ना। बेनिफ्राय माने बोराया सायना दोननायखायसो बिबो बोराया माने बसला बसलि बस'नानै दोनबाय। ओमफ्राय आङो फैनानैल' माबार माबार दुगैनानै मैद्रुखौ जानफैबाय आरोना। ओमफ्राय आङो फटाफट जानाय रखम अरदाबावनो होबाय आरोना लोगोफोर, बनजोंनो। बनाव संबाथाय थाबनो जानाय मोनो आरोना लोगोफोर मैद्रुफोरखौ। ओमफ्राय गेसफोराव संबाथाय माने जाख'वा जाख'वा मोनो। ओंखायनो आङो बनजोंनो थाम थाम होखाबाय आरोना। बननि पावारा डेन्जारखा नालाय ना लोगोफोर। आथुर बिथुरनि बाथ्रा, मैद्रुआबा गोमो जागोन ना जायाखै? नै लोगोफोर, मैद्रु ओंख्रिखौबो गोमो नङाबाथाय आंहा मोजां मोनथारा। ओमफ्राय ओंखायनो माने खान्थायावसो संदों आङो ना लोगोफोर। खान्थायावबाथाय माने गोमो जायो आरोना। ओमफ्राय सारायफोरावबाथाय गोमो जानो नागिरा आरो दाबायदिनि मैगं गोरलैफोरा कालार जानो नागिरा, एसे बोरायबासो गोमो जायो। दै होना लानोसै र' दायो। मोनगोना मोनाखै नायनोसै र' लोगोफोर। बिराद गोबाव रुबाय आङो मैद्रुखौ। ओइ ओरैनोबाबो मैद्रु ओंख्रिफोरा माने गोथाङैनो जाजाखायो होननाय बायदि आरोना, साखनिसो जाखायो ओरैनोबाबो। ओमफ्राय न'निनो मैगं लोगोफोर, माबा मुलि सुलि जेबो होखायाखैखा। नै जि बरिया मोनबाय। ओमफ्राय नै लोगोफोर, बोराया आं फैयैनि सिगांनो लेस्रिजों बुटजों आलुजों फ्राय खालामबाय दंखायोमोन आरोना। इनिफ्राय नै ओंखामखौबो माने फोमोनखांना दोनबाय बियो। बेफोरबायसा फोमोनना दोनबालाय एसे मोजां जायो आरोना लोगोफोर। हिनजावफोरखौ एसे हेल्प होबाथाय गोसोखौ माने एसे गोजोननाय मोनो आरोना। दासान्दैथ' माने हेल्प होग्रा रावबो गैखालानो नङा होमबा लोगोफोर। आंहा बिजावजालिफोरबो जेबो माबा रावबो गैखालामोन नालाय। ओमफ्राय नै लोगोफोर, बिराद मोजाङै एवनानै दोनबाय बोराया। ओमफ्राय ओंखामखौ फोमोनखाबाय। ओमफ्राय आं मैद्रुखौल' संबाय आरो। ओमफ्राय लोगोफोर, नाखौ गुरनानै लाबोदोंब्लाबो दिनैयो माने जाया आरोना। ओमफ्राय बेयावनो दाखालि आं जे ना गुरनानै लाबोनाय भिडिअ होदोंमोन ना लोगोफोर। ओमफ्राय बेयाव आङो ओरै होनफ्लांदों आरोना, दिनैयो नाखौ मोनजाया ओरै होनफ्लांदों आरोना। ओमफ्राय बेयावनो सासे आगै ना आदामोनथाय, हौवा ना हिनजावमोन खुनु माने मिथिला आरोना। ओमफ्राय लोगोफोर, ओमफ्राय बियो बुंहरदों आरोना, मानि थाखाय मोनजाया, सोरबा नोंखौ जानो बाथा होदों नामा ओरै होननानै बुंदों आरोना। बेनिफ्राय आंनाबो माने बुंनाया गोरोन्थि जादों आरोना। जोङो दायो नाखौ मोनजाया बुंनानै बुंनो मोना आरोना, जोङो जायासो बुंनांगौमोन आरो। आंनाबो फटनो माने खुगाया थांफ्लांदोंहाय लोगोफोर। बेयावनो माने आंखौ बिदि बुंहरबाय आरो कमेन्टनि गेजेरजों, रावबो माने जानो बाथा होआखै, नोंनि गोसोसो बा नोंनि मासो ओरै होननानै कमेन्टखौ मा कमेन्ट हरदों आरो बिथाङा। ओमफ्राय नोंथांनि बुंनायाबो राइट आरोना। रावबो जानो माने बाथा होआखै आरोना। नो जानाङा बा दिनै जानाङा, गाबोन जानाङा ओरै होनना, बा मंगलबाराव जानाङा, बिस्थिबाराव जानाङा ओरै होननानै रावबो माने भगबाना बाथा होखाया। ओमफ्राय बे जाबाय जोंनि गोसोनिसो आरोना जानाय जायैया। ओमफ्राय आङो मोनजाया होननाया आंनाबो भुल जादों आरोना लोगोफोर, सरि बेनि थाखाय। ओमफ्राय लोगोफोर, दिनैबो माने जाया आरोना, दिनैबो जाया जोंहा। ओमफ्राय मैद्रु संबाय, ओमफ्राय बिदिनो मिरामिसखौनो संला संलि संलाबायबाय आरोना। ओमफ्राय नानि इन्टारेस्टआ बिराद इन्टारेस्ट लोगोफोर, मोनजायाबाबो गुरनो थाङो। ओमफ्राय गुरनो थांनानै बिदिनो फोरानबाबोथ' माबा मोनसे उनावबाबोथ' माबा मोनसे ओंख्रिफोरजों जानो हाखायो नालाय लोगोफोर। ना गोरान फोरानना दोननो हाबाथ' बिराद मोजांनि बाथ्रा। दासान्दिथ' बिराद ना मोनबाय दं लोगोफोर। ओंखायनो मोनजायै बारफोरावबो माने थांनानै जायै बारफोरावबो माने थांनानै फोराननानै दोननाय जायो आरोना। नोंथांमोनासो मा सानो दा? आं गयखौ ज्रोम सावसुबाय आरोना लोगोफोर। ओमफ्राय माइखौबो एसे सोरां बारां थिखांनांगोन, गोजां बोथोरनि माइ नालाय एसेयावनो जोदोबो, एसे सान्दुं थानायावनो थिखांनांगोन आरो। दाउआबो जि खायसों। फाल्लासेसो जाखाबाय खोमा। मावनो दांनो हागौ दे आं अनजालु। सल'सो दोंसे स्राय खनलायलांबायहाय, रावबो गैया नालाय। उनथिंबो गैया, सिगांथिंबो गैया, हारसिं हारसिं। जानायनि नङा लोगोफोर, माइ आंना अमानिसो, अमानोसो। गुग्ला जावनाय आरिनाय, अन्थाइनि बाला सालिनाय, अमानो होआबा मानसिया जानो हानाय नङा, हाथाया बायलांजोबगोन।